खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव सुबुं समाजाव मुगैथाव आरो इनायनो खास्रि बिस्रि जाथाय नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। थारैनो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि हादराव सोलिबाय थानाय थामहिनबा बे समाव बेटी बचाओ बेटी पढ़ाओनि मोनसे स्लोगान लानानै बे समाव सोलिबाय दं। नाथाय बे समावनो मोनसे मुगैथाव जाथाया हादर नाङैनो सोमोनांहोदों। थारैनो मख'नांगोन बे समाव सा 64 लंपटआ 5 बोसोरसिम सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामबाय थादों। थारैनो बे जाथाया सुबुं समाज आरो हादरावनो बा हादर नाङैनो सोंखारि जाथाव बे जाथाय नुजाथिदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव 64 लंपटआ 5 बोसोरसिम सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय सोमजिखांदों नैबे हादरावनो। थारैनो बे सुबुं समाज आरो सुबुं माहारिनि थाखाय मोनसे मुगैथाव लांसुनिया जाथाय होननानै जों मख'नांगोन। आरो बे जाथाया गुबुन जायगायाव जायाखै, नैबे हादरावनो थामहिनबा भारत हादरावनो बे जाथाया सोमजिखांदों। जाय समाव बेटी बचाओ बेटी पढ़ाओनि जे स्लोगान सोलिबाय दं, आइजोफोरनि थाखाय हिनजावसाफोरनि थाखाय गोबां नेमखान्थि बे समाव दानानै लादों। नाथाय बे समावनो बेफोरबायदि जाथाय सोमजिनाया बे समाव हादर नाङैनो मोनसे सोमोनांथाव जाथाय जानानै फैदों। बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन जे थामहिनबा बे जाथाया बबे जायगायाव जादों, नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायनो थाखाय बे समाव आखायाव लादों। जाय समाव बेटी बचाओ बेटी पढ़ाओनि बे स्लोगाना सोलिबादों, थिग बेबायदिनो फिन गिख्रंथाव जिनाहारि खालामनाय जाथाय सोमजिखांदों केरेलायाव। सा 64 लंपट सुबुंफोरा 5 बोसोरसिम सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। DIG अजिता बेगमा गासै सा 40 जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ खाबाय। नंगौ, सासे उन्दै हिनजावसाखौ सिगि सग' खालामनानै 5 बोसोरसिम जिनाहारि खालामदों सा 64 लंपटफोरा। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव DIG अजिता बेगमा लंपट दायनिगिरि सुबुंफोरखौ गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। मख'नो गोनांदि केरेलानि पाथानामथिट्टा जिल्लायाव सिगि सग' खालामनानै गासै सा 64 दायनिगिरि लंपट सुबुंफोरा सासे उन्दै हिनजावसाखौ 5 बोसोरसिम जिनाहारि खालामबोदोंमोन। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बे दायनिगिरिफोरनि सायाव केरेला पुलिसआ 30 केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो सा 64 दायनिगिरिफोरनि गेजेराव सा 44 दायनिगिरिफोरखौ खाबाय आरो गुबुन दायनिगिरिफोरखौ केरेला पुलिसनि नायगिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं होननानै मिथिदों। बेनि गेजेराव गुबुन 2 दायनिगिरिफोरा गुबुन हादोराव खारखोमालांबाय होननानै मिथिनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला केरेलानि पाथानामथिट्टानि मोनसे बास स्टेशननिफ्राय बे उन्दै हिनजावसाखौ दैखांना गंसे गारिजों लाना थांना गोबां गुबुन गुबुन जायगायाव जिनाहारि खालामदोंमोन। नंगौ, 13 बोसोर बैसोनिफ्रायनो उन्दै हिनजावसाखौ गासै सा 64 लंपट दायनिगिरि सुबुङा 5 बोसोरसिम जिनाहारि खालामदोंमोन। थारैनो हादर नाङैनो बे जाथायखौ लानानै गोबां सोंखारिदों आरो बे जाथायखौ लानानै DIG अजिता बेगमा गोख्रों गावनि समखौ नागारनानै नायगिरनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै खौरां मोन्दों।